आङो मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै ओरै थांलाय ओरै फैलाय मिथिं आं बिराद दुरबल दङ आरो गारनाय जाला हराव दा मैयानिफ्रायनो हरनानै दाख्लैनिफ्राय हरनाय बिनि थाखाय आं दा जौगान होनो हायासै बारा बिनि थाखाय निमाहा बियो दा बे समाव दा जोङो लोगोफोर दिनै जोङो बेवहाय जनता फरायसालिमानि मोखाङाव मेन गुबै दा बे समाव आङो सोंनायनि फिननायखौ होनो आखायाव लादों दिनै जोंहा आसाम सरकारा जे 6था जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनायनि सायाव फंनैसोबाबो बिबुंथि लाखिनो आङो आखायाव लादों जे दिनै जनता फरायसालिमानि मोखाङाव जोङो जनता फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे मोनसे खुदिसानाय हाबाफारि लादों बे खुदिसानाय हाबाफारिया बिनि मेन गुबै थांखियानो जाबाय जे एसटि होनो नागिरनायनि सायाव जोंनि खुदिसानाय जे जोंनि मोनद' जनगोष्ठीनो एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा माबायदि खहा जागोन माबायदि खहा जाया बिनि सायाव लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो नुनो मोनो जे दिनै ससियेल मिडिया नुगासिनो जे आसाम सरकारा 6था जनगोष्ठीनो एसटि होनो रेडि जाबाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो हरबायना जोङो खोनानो मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सिगां समाव इउनेस्क'आव हरनाय बायदियै बिथांनि हेंथायै दिनै जोङो खुंसारदों बिथाङा जे गावनि राजखान्थि लाबारावनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि इयुन जोंनि नों आं बिदा फंबाय बिनानाव गासैबो इयुनखौ सानालासे बिथाङा गावनि राजखान्थि लाबारावनि थाखायल' बियो दिनै जे एसटि जासिफ लानानै गावनि इलेक्सननि लाबारावखौ लानानै जे जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ खोमसि खालामनो आखायाव लादों दा बिनि हेंथायै जोङो खुद्रिसारगोन आरो दिनैनि बे जोंनि जनता फरायसालिमा मोखाङाव खुद्रिसारनाय हाबाफारिया दिनैल' नङा जेब्लासिम जोंनि बे खुद्रिसारनाय हाबाफारिया जाफुङा जेब्लासिम जोङो खुद्रिसारगोन आरो खुद्रिसारबाय थागोन आरो बे दिनै मोनसे जोंनि जनता फरायसालिमायाव खनसे जागायदों बे जागायनाया जाबाय मोनसे ट्रेलारसो आरो बिनिफ्राय बांसिन जोङो स्टुडेन्ट गेदारिं खालामगोन आरो जेब्लासिम एसटि होनायनि डिमान्डआ बन्द जाया अब्लासिम जोङो सोमावसारगोन दा बे समाव आङो बेखिनिखौ बुंनानै जे आंनि फंनैसो बिबुंथि बेखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।